हेलो एभ्रिबडी खुलुमबाय आरो बरायबाय गासिबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। एक्चुअली आं फिल्म मेकिंआव एसे इन्ट्रेस्ट दं नालाय थांनाय बोसोराव आङो मोनसे फिल्म बानायनायाव बाहागो लादोंमोन ओरैनो सोलोंनाय हिसाबै। ओमफ्राय थांनाय बोसोराव बे फिल्मनि शुटखौ फोजोबाखिसै माने फोजोबनोबो हायाखिसै गेप दोननाय जादोंमोन। जिहेतु बे थांनाय बोसोराव बे फिल्मनि शुटखौ फोजोबासै एबा फोजोबनो हायाखिसै बेनि थाखायनो बे बोसोरनि दैज्लां बोथोर सफैनायखाय बेयाव जोङो जागायफिनबाय शुटिंखौ। जिहेतु सिचुएसना एखेयानो गोदोनि बायदि लकडाउनानो मिनि लकडाउन होनजायो। बेनि थाखाय माने आं दा न'आवनो दंथ'यो आरो बेनि थाखायनो आं बेयाव बाहागो लानो खाबु मोनबावदों। शुटिंआ सानबासो सिगां जागायबायमोन, नाथाय अब्लाबो आं भिडिअखौ बा ब्लग भिडिअ जेबो बानायाखै। आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थागोन। माने दिनै शुटिंआ एसे गोजानाव दङ, पाठशालायाव लागोन, पाठशाला टाउनाव। बेनि थाखायनो एसे ड्रेसखौ आं सोलायना फैबाय आरो आंजों लोगोसे दङ राहुल गयारि। दा जोङो थांफिनसै जायगायाव। दा जोङो गारियाव गाखोबाय, पाठशाला फारसे थांगासिनो। नै जोंहा दङ टिकेटआ आरो सासेया मा जाबाय आरो जोंहा नै फेमास मेकआप आर्टिस्ट, बर'नि फेमास मेकआप आर्टिस्ट आरो जाबाय नै बोसोन। आंनि सर्ट फिल्माव बेखौ मोजाङै एक्टिं खालामदों आरो नै पाठशाला मोनबाय दासो। मेंलायबाय नामा? दा बुंसै एकदम पुलिसफोरखौ ओरैबायदि गिदिंमोन माने। बोरै मोनखो? दासो हां मोननाय बायदि मोनलायबाय आं उन्दुनो ओंखारलायदां। गारिनिफ्राय ओंखारबाय जों दासो। मा खालामफैदो जादों? माबा सोगोन ना होखो? सोरजों सोगोन बेखौथ' मिथिला। दे आं दा एसे नायनोसै। जोंहा डाइरेक्टर बाबु आरो बिलेन दं, बिलेनफोर आरो बै जाबाय सिनेमाट'ग्राफार। होसोनो रेडि ना नोंदों? रेडि। नै बिथाङाबो दं बिलेनाव। दादा কি খবর? বেয়া। রেডি না? शुटिंआथ' सोलिगासिनो, नै खालामगासिनो आरो जोंबो फट' लागासिनो मोननैसो। जोंहा नै डाइरेक्टर बिथाङा बेयाव दङ, खोन्थागासिनो केमेरामेननो। हिर'आबो बेयाव दङ। मोनसे फेक्टरि बायदि जायगायाव फैबाय। मा जायगाथाय बियो, माने मा खालामोथाय इयाव दं जेसिबि। बेयाव ससे फाइट लानोसैनो। दायो दाखुफोरा साब्रैल' दं, साब्रैल'। मानसिफोरा फैजोबासै, माने बेयाव लाया सानदोंमोन, खिन्थु इयाव जायगाखौ मोजां मोननानै माने लानो सानबाय आरोना। बरिया। दाबो जोबथ'वाखै, लागासिनो। शुटिंआथ' जोबथ'बाय दासान्दि। ओमफ्राय जों दा मोनसे फिसा माबायाव जानो फैदो। एसे दहायबो रुटि जाखांबाय जानायालाय। मेंबायलै थिगसे नै थैला जोब्बाय। हेभि जाबाय नामा?
थांगासिनो दासान्दि